दासान्दि मटु पातलुनि भाइराल AI भिडिअ'आ ना बिराद ट्रेन्ड सोलिगासिनो। जेराव इउटुबाव नाय, इनस्टायाव नाय, फेसबुकआव नाय, जेरावबो सार्च खालामबानो AIनि मटु पातलुनिल' नुयो। जेराव लाख' मिलियननि भिउ जानाय नुनो मोनो। दा नोंबो इनस्टा, फेसबुक, इउटुबाव आपल'ड खालामना चेनेलखौ ग्र' खालामनोबा नैबे भिडिअ'खौ फुल जोबजासे नायना ला आरो मोनसे क्लिकआवनो भिडिअ'खौ रेडि खालामनो हायो। बिदिबा मबाइल स्क्रिन रेकर्डआव गिबियाव गुगोल बा क्र'मआव हाबग्रो। बेनिफ्राय सार्च बाराव मटु पातलु इमेज लिरना सेन्ड खालाम। अब्ला बायदि बायदि डिजाइननि पिकचार फैगोन। नोंनि फसायनाय बादियै जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामना ला। एग्जाम्पल हिसाबै नैबे पिकचारखौ सेलेक्ट खालामबाय। अब्ला पिकचाराव थुहाबना एसे होबा डाउनल'ड इमेज मोनो। अब्ला बेयाव क्लिक खालामना होबानो पिकचारा नोंनि गेलारियाव सेभ जाना थागोन। जोंहा दा मटु पातलुनि बेकग्राउन्ड नांगौ जानायलाय आङो मोनसे फट' केपचार खालामना लाखादों। जोंनि गामिनि फट' भिलेज र'डजोंनो आङो मटु पातलुखौ स्कुटि सालायनाय दा बेखायनो आं फट'खौ लाखादों। जोंहा दा बे भिलेज र'डआव मटु पातलुखौ लाबोनो थाखाय गुबुन मोनसे एपनि गोनांथि जायो। बेयो जाबाय गुगोल जेमिनि एप। बे एपखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामना इजियैनो लानो हागोन। जों दा गुगोल जेमिनि एपआव हाबनोसै। बेनिफ्राय जों दा इमेजखौ बानायनो थाखाय नैबे क्रिएट इमेजआव क्लिक खालामना होनोसै। दा नैबे डिस्क्राइब इउर इमेजआवहाय जों मा खालामनो बेखौ लिरनांगोन, फोरमायहरनांगोन आरो नैबे जे प्लास आइकन नुदोंना बेयाव फट' आपल'ड खालामग्रोनानैसो बेयाव गेलारि बा फाइलआव हाबनो हागोन। दा बेवहाय भिलेज र'ड मोनसे आरो मटु पातलुनि इमेजखौ आपल'ड खालामग्रोनांगोन। जेब्ला मोन्नैबो इमेजआ आपल'ड जायो अब्ला डिस्क्राइब इउर इमेजआव टाइप खालामनांगोन। जे बर'निखौनो टाइप खालामनोसै। बे मटु पातलु इमेजखौ भिलेज र'डआव लाबो। जास्ट बिदि लिरना होबानो जागोन। बेनिफ्राय सेन्ड। दसे सम नेथ'नांगोन जों। नेटनि सायावसो खोथा जाहैबाय दा। क्रिएटिं इउर इमेज जागासिनो। जों जेरै बिदों बिदिनो मावना हरबाय। गुगोल जेमिनि एपआ नै हाइ क्वालिटिनि इमेज बानायना हरबाय नै। दानिया बे फट'खौ सेभ खालामनायनि प्रसेसा नैबे थ्रि डटआव थांनानै सेभ इमेजआवहाय होबानो मबाइलनि गेलारियावहाय थाहैगोन। दानिया इमेज मोनबायानो। दानिया बे इमेजखौ भिडिअ खालामनायनि फर्मुला। बे भिडिअखौ खालामनोब्ला जोङो मोनसे साइटनि गोनांथि जानानै फैयो। बेनो जाबाय गुगोल फ्ल' लेब एप। फ्ल'नि साइडआव फैबाय। दा बेवहाय नैबे प्लास आइकनाव क्लिक खालामना हो सिगांनो। दा नैबे व्हाट्स डु इउ वान्ट टु मेक बेवहाय नों भिडिअखौ मा टाइपनि खालामहोनो, भिडिअखौ माबोरै खालामनो सानदों बेयावनो फोरमायहरनांगोन आरो भिडिअआव मा बुंहोगोन बेखौ बेयावनो लिरनायनि गेजेरजों बुंहरनांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट प्लास आइकनाव फट' आपल'ड खालामनांगोन। बेवहाय इमेज भिडिअ क्वालिटि सेटिं खालामना जों दा प्लास आइकनाव फट' आपल'ड खालामना लाग्रोसै। बेनिफ्राय नैबे इमेजआव क्लिक खालामनांगोन। दा इमेजआव जोंना नैबे भिलेज र'डआव मटु पातलु सेलेक्ट। नैबेयाव आपल'ड जागासिनो। जोंना इमेजआ आपल'ड जाबाय नै। होनबा जों नैबेयाव भिडिअखौ बोरै बानायनो बेखौ फोरमायखासै। मटुखौ बुंहरसै जों। बा बे गामिया मा मुं? मासे गुसु थान्दा रा। पातलुखौ अब्ला जों बुंहोगोन थारैनो नंगौ बिराद मोजां रा। थौ सालाय बाइकखौ। जास्ट आं बिदिल' लिरबाय। दानिया नैबे इमेजआव क्लिक खालामना हो। बेयाव जों भिडिअ बानायगोन बेखायनो भिडिअ सेलेक्ट। बेनिफ्राय मबाइल रेशिअ 9:16। रिल्स बा शर्ट्सनि नों मा रेशिअनि साइज खालामनो बेयाव सेलेक्ट खालामना लाबानो जायो। भिडिअआ मोनसेल' बानायगोन X1 सेलेक्ट। दानिया भिडिअखौ बेसे गोलावनि खालामनो आं एग्जाम्पल 10 सेकेन्डनिखौ सेलेक्ट खालामसै। दा सेटिंआ जाबाय, भिडिअ जाबाय, रेशिअ जाबाय, भिडिअ मोनसे जाबाय, 10 सेकेन्डनि भिडिअ जाबाय। भिडिअ सेटिंआ कमप्लिट जानायनि उनाव नैबे एर'आवहाय क्लिक खालामना होबानो भिडिअआ रेडि जागोन। 2% खारनाया सोलिबाय। बै दहाय जे इमेज आपल'ड खालामनाय नैबे लेफ्ट साइडना भिडिअआ रेडि जागासिनो। बिदि प्रसेसजोंनो मटु पातलुनि शर्ट्स बा रिल्स भिडिअखौ इजियैनो रेडि खालामनो हायो। दा जों 100% जाजासिमखौ दसे सम नेनांसिगोन। भिडिअआ रेडि जाबाय नै। प्ले खालामना नायनाय। रिल टाइमनि भिडिअ बानायना हरबाय नै एआइआ। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजाङै नायना लाग्रो। बाबा बे गामिया मा मुं? मासे गुसु थान्दारा। तारविनु नङो बिराद मोजां राथौ सालाय बाइकखौ। भइसजों लोगोसे हाइ क्वालिटि भिडिअ बानायना हरबाय जोंनो। दानिया सेभ खालामनायनि फर्मुलाया जाहैबाय गोजौनि थ्रि डटआव सेलेक्ट खालाम। बेनिफ्राय डाउनल'डआव खालामबानो गेलारियाव सेभ जाना थागोन। बेनिफ्राय शर्ट्स बा रिल्सआव जों इजि प्रसेसैनो आपल'ड खालामनो हागोन उइदाउट कपिराइट हिसाबै।